ओरैबायदि समायना बिबार मा मुं आं बेखौ मिन्थिया खिन्थु आं बिराद फसायो आरो बे बिबारखौ। ओरैबायदि थुब्रा थुब्रा बारो माने नायनो जोबोद समायना जायोलै बेयो। बे बिबारनि मुंखौ मा होनो आं मिन्थिया खिन्थु आं मोनथिनो लुगैयो आरो। बिराद थुब्रा थुब्रा बारो माने बयबो मिन्थियो बयनावबो थाखायो खिन्थु आंसो मिन्थिया बे मा बिबार मा मुं मा नामनि मुङा। आं मिथिनो लुबैगोन नोंथांमोना जुदि मोनथियोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बे बिबारनि मुङा मा। जोबोद मोजां नायनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्था मा मुं बिबारनि मुङा बे दंफांनि नामा। ओरैबो दङ बैयावबो बारनो नागिरगासिनो नै माखासेया बारबाय। बिबारनि मुंखौ नोंथांमोननिफ्राय आं मोनथिगोन होनना मिजिंथिबाय। जोबोद समायना नुयो आरो। जोबोद मोजां नुयो थारमाने आं बिराद फसायो बे बिबारखौ। हाजोनि से जाखोना हायेननि से जाखोथा